ढेकियाजुलिनि बाथासिफ्राव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय। बे अर खामनायाव गंसे गलाया सेवहांगार जायो। ढेकियाजुलि ओनसोलनि बाथासिफुरनि गंसे गलायाव दिनै हरखाब अर खामो। बे अर खामनाय जाथायाव सुखबिर मोसाहारिनि गलाया खामनानै सेवहांगार जालाङो। मिथिनो हानाय बायदिब्ला गलायाव पेट्रल थाव दंमोन आरो बे थावआव आलारि बाथि सावनायनि अरा नाङो। गलानि बिगुमाया फोरमायनाय बायदिब्ला गलायाव थानाय मुवाफोरजों लोगोसे नोगोद 80,000निबो बांसिन रां दंमोन आरो गासै 2 लाख रांनिबो बांसिन मुवाफ्रा अर खामनायाव सेवहांगार जालांदों। मोनफैस्लाबला बे खामजोबखासिगोन गैला। जायगानि सुबुङा गोबां नाजासेयावबो अरखौ खोमोरनो हायैयाव गलाया आबुङैनो खामजोबो। अर खोमोरग्रा गारियाबो जाथाय जायगायाव सौफैनायाव गोबाव जानायनि थाखायनो अरखौ खोमोरनो हानाय जायासै।